गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ CID SP प्रणब ज्योति गस्वामीखौ आसाम पुलिसनि CPR महरै थिसनबाय। क्रिमिनेल इनभेस्टिगेशन डिपार्टमेन्ट CID आसामनि सुपारिनटेन्डेन्ट अफ पुलिस प्रणब ज्योति गस्वामीखौ आसाम पुलिसनि चिफ पाब्लिक रिलेशन अफिसार CPR महरै दिनै थिसनबाय। आसाम सोरखारनि नखर आरो राजखान्थि बिफाननि बिथोन होनायनि उनाव बे थिसननाय हाबाफारिखौ आखायाव लादों होननानै मिथिनो मोननाय जादों। रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव खनले सिखाव खावनाय जाथाय। बेंटलाव फिन आरोबाव लुथिदों सिखावफ्रा गंसे गलायाव गोबां मुवा बेसाद। चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव खनले सिखाव खावनाय जाथाया आथिखालाव सोलिबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नाथाय बेफोरनि सायाव पुलिस बिफाना मिन्थिसेयावबो दासिमबो रावखौबो हमनानै रायजोनि सिङाव फोरमान दिन्थिनो हानायखौ नुनो मोननाय जायाखै। जानो हागौ रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय पुलिस बिफानफ्रा बेनि सायाव संदाननाय आरो खामानि मावनाया गोहैलो जादों नामा, जायनि थाखाय सिखावफ्रा खनले गोबां जायगायाव बेबायदिनो लुथिबाय थानो खाबु मोनदों। दिनैबो थांनाय हराव जुब अखा हानायखौ खाबु लानानै बेंटल पुलिस आउटपस्टनि सेरावनो थानाय फाननाथ मुसाहारिनि गंसे गलानिफ्राय गोबां मुवा बेसादखौ खावनानै लाङो सिनाय मोनै सिखावफ्रा, जायखौ गला बिगोमाजों लोगोसे बेंटल ओनसोलनि सुबुंफ्रा दुखु मोननाय फोरमायो। लोगोसे रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो आउटपस्टनि पुलिस बिबानगिरि बिथांमोनखौ गोख्रों होबथानायनि राहा लानो खावलायो। बर'नि राजखान्थि मोन्थायखौ रैखाथि होनो बर'नि आफादफ्रा खौसे हारनेव लखबसमाव खामानि मावदों। एबसुनि दैदेननायाव बर'नि माहारियारि आफादफोर आरो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जथायै भारतनि चिफ इलेक्शन कमिशनारनो खौसे गोसोखां बिलाइ गथायदों। बर' आरो ट्राइबेलफोरनि जारिमिनखौ बिथा खालामनानैसो आसामाव डिलिमिटेशनखौ दानांगौ, बे गोख्रों बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। एबसुनि दैदेननायाव दिनै बर'नि माहारियारि आफादफोर आरो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ लानानै आसामनि चिफ इलेक्टरेल अफिसार मुर्शि अनुराग गयलनि गेजेरजों मानगोनां भारतनि चिफ कमिशनार मुर्शि राजीव कुमारनो बर' हारिनि जानानै खौसे गोसोखां बिलाइ गथायो। बिटिआरनि सिंनि मोनद' MLA समष्टिफोरखौ लानानै बिटिआरनि सिङाव अदालगुरि लकसभा समष्टि दानाय बिटिआरनि सिङाव थानाय MLA समष्टिफोरनि 50नि बांसिन समष्टिफोरखौ ST खालामनाय आरो बर' आरो ट्राइबेल सुबुं थानाय MLA समष्टिफोरखौ बोखावफ्लेयालाबानो आगोआव जेरै दंमोन बिदिनो लाखिफिननाय दाबिफोरखौ लानानैनो दिनैनि गोसोखां बिलाइखौ एसेनो गथायो। लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिमबो PS मुर्शि PB काटारियानि आखायाव गोसोखां बिलाइ गथायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। BJPनि EM आरो MCLAनि गेजेराव दान्थे बिदान्थे। BTCनि गोलोम बोथोरनि एसेमब्लि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायबाय। एसेमब्लि जथुम्मायाव BTCनि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे MCLA सुजल कुमार सिंहनि गेजेराव दान्थे बिदान्थे। गोजाम आरो गोदान BJPनि EM आरो MCLAनि गेजेराव दान्थे बिदान्थे। मैया दाखालिसो BJPआव हाबनाय मानसिया मानो गेदेर खोथा बुंदों। बे खोथाखौ बिटिआरनि EM अरुप कुमार दे बिथाङा BJPनि MCLA सुजल सिंह बिथांखौ थांखिनानै बुंदों। MCLA सुजल कुमार सिंहआ गावनि श्रामपुर समष्टिनि देहा फाहामसालिखौ मोजां जौगाथाय होनो सोंलु खालामनायाव दान्थे बिदान्थे जालायो। बर' आइजोफ्रा बबे लामाजों? चिराङाव फिन आरोबाव हाबा जाखानाय आइजो खारनाय जाथाय। सानफ्रोमबो हाबा जाखानाय बर' आइजो खारनाय जाथाया बर' आइजोफोरनि मोनसे हारिमु बायदि जालांनो हमनाया थारैनो साननो गोनां आरो दुखुनांथाव। नाथाय बेखौ होबथानायनि आथिखालाव रावबो आफादफ्रा राहा लानायखौ नुनो मोननाय जायाखै, जायनि जाउनाव आइजोफ्रा खनले गावनि फिसाय आरो गथ'फोरखौ गारनानै खारनाय जाथाया गले जाफ्लेबाय थादों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दतपुर गारलाबारि गामिनि दिबित बसुमतारिनि बिसि प्रमेला बसुमतारिया सप्तासेनि सिगांनिफ्रायनो फिसाय आरो 6 बोसोरनि सासे फिसालाखौ गारनानै खारनाय जाथाया फिसाय आरो गामिनि सुबुंफोरखौ जोबोरैनो दुखु मोनहोदों। दा बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायब्ला 9394237277 मबाइल नाम्बाराव खौरां हरनो फिसा खुथारै रायजो राजाफोरखौ खावलायदों। बनजार लानानै आसामनि मोनफ्रोमबो जिल्ला एबसुआ सोमावसारदों। चिरां जिल्ला एबसुआ बियाब दाफामनायनि सायाव गोख्रों बेरेखा सोमावसारदों। भारतनि बिसायख'थि आय'गा थांनाय 20 जुनाव बियाब दाफामनायनि ड्राफ्टखौ फोसावना होदोंमोन।
बे ड्राफ्टखौ दुलाराय बर' हारिया गोजोननाय मोनाखै। बेखौ लानानैनो बर' हारिनि गासै आफाद आरो राजखान्थिगिरिफ्रा गोजोननाय गैयैमोनना गोख्रों सोमावसारनाय सोलिगासिनो दङ। बेखौ लानानैनो मैया हरनि समाव चिरां जिल्ला एबसुआ बिटिआर सिंनि मोनद' एलएसिखौ लानानै बिटिआरनि सिङाव उदालगुरि लकसभा बियाब दानांगौ, बिटिआरआव एलएसि एसटि खथाखौ 10सिम बारायनांगौ आरो बर' आरो ट्राइबेल सुबुं थानाय एलएसिफोरखौ आरो बोखावफ्लेयालासिनो आगुनि बायदिनो दाफिननांगौ, बेफोर दाबिफोरखौ लानानै चिरां जिल्ला एबसुआ बनजार लानानै गोख्रों सोमावसारो। मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आरोबाव मोनसे जाफुंसार हाबाफारि गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुम आफादनि समायखिरा लानाय फोरबो। आफादगिरि महरै समायखिरा लायो हरेन्द्र बसुमतारी आरो गाहाय नेथारि महरै समायखिरा लायो सपन नार्जारी बिथांमोना। मिरु इउबिपिएफनि बानजायनायाव गलाघाट जिल्ला सिसुपानि ओनसोलनि सिङाव थानाय सांखाथि नब्लङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं गौथुमनि बिबानगिरिफोरखौ मिरुनि गाहाय आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि बिथाङा समायखिरा होनाय जायो। समायखिरा लानाय फोरबोआव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु खौसेथि बर' गौथुमनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मुसाहारि बिथाङा। मख'नो गोनांदि बे समायखिरा लानाय फोरबोआव मिरु आफादनिफ्रायबो बाहागो लाफैनो हाबावो मिरु खौसेथि बर' सुबुं गौथुमनि गाहाय नेथारि डक्टर बाबु बर' आरो लेङाइ नेथारि रबिन बसुमतारी, मिरुनि कालचारेल सेक्रेटारि रेजा गयारी आरो मिरुनि हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल सेक्रेटारि फुंबिलि बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे मिरुनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे बराय फोरबोजों लोगोसे समायखिरा लानाय फोरबोआव बाहागो लाफैयो। रादाबा एसेनोसै लोगोफोर, रादाबखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।